खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 30 डिसेम्बर समबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आंकिलिकां ब्रह्मआ। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथांनि रांखावरि जामलांगोन, न'खरा गोबां जेंनायाव गोग्लैनांगोन। वृष राशि। खामानि मावनो लानायाव खैफोद सोमजिगोन, गासैबो खामानिफ्रा आद्रा जानानै थागोन। मिथुन राशि। समाजनि गोबां मोजां हाबा मावनो हागोन, समाजाव नोंथांनि मान सन्मान बांगोन। कर्कट राशि। देहायाव जानाय बेमार आजारफ्रा मोजां जागोन, सावस्रिया मोजां थासारियाव फैगोन। सिंह राशि। नोंथाङा धोरोमनि बेरेखा हाबा मावगोन, गाज्रि लामाजों आगान सुरलांगोन। कन्या राशि। नोंथांनि अहंखारनि जाहोनाव न'खरा खैफोदाव गोग्लैगोन, गोजोन गैयै सान जागोन। तुला राशि। न'खराव धोन दौलत बांगोन, जेंना जेंसिफ्रा सुस्रांजागोन, मोजां सान। वृश्चिक राशि। नोंथाङा गोरोन्थि हाबा मावफ्लांगोन, साजा मोननो गोसोआव गिखांनाय फैगोन। धनु राशि। देहानि सानाय सुनायफ्रा जोबस्रांलांगोन, गोसोखौ सान्थि मोनगोन। मकर राशि। लामा दावबायनायाव खैफोद सोमजिनो हागौ, सांग्राङै थानाया गाहाम जागोन। कुम्भ राशि। मोजां सोलोंथाइ लानानै ओनसोलाव मुं गोसारगोन, गोजौ फारसे जौगालांनो हागोन। मीन राशि। आसा खालामनानै थानाय मिजिंफ्रा जाफुंसार जागोन, रंजा बाजानि सान जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।